Nah, Haita, sekarang gian gila nama bila. Salah, loंगनायाव बा हरनि 1टा 2टासिम लोंसिगोन. दा साला सिखारनायाव बा खिबो सान्दुं नांबाबो सिखारनो गियान गैया. नै न'नि मोसौ बोरमाफोरा गाबख्रावजोब्बाय. बेफोरखौबो खाहैनो गियान गैला. खालि लोंनाय जानायल'सै. होद जाखांलायबाय बेरे फुंजानो बै मुदाया अरलांलायखौ नुलाय मालाय उन्दुना डिस्टार्ब दार मासदिनि सिखारालासिनो बखि हरबाय था नों बिदिनो. आयै ओंखाम जाबायमोन नामा? आंहा स्कुलाव थांनो सम जाबायमोन. ओंखामालाय मोनबायमोन बाबा. नै ओंख्रिखौसो संनो मोनाखै. समा जाथारबायब्ला थां. बे ओंखाम गोजाखौनो जानानै थांदो थां. दा ओंख्रिजों फैनानै जाफैदो दे. जागोन दे आयै. र' बाबा आं खुरनानै लायनि. नों खामफ्लायखौ लानानै बेयाव जिरायफैदो. नै बाबा आखाइया सुनानै जादो. दा फैनानै ओंख्रिजों मोजां जाफैदो. संख्रिया नै जिङावनो होदों. नै बाबा नोङो जानला मोनला मानसिफोरजों गेलेलाबायनो नाङा दे आबा दे. जागोन आयै. गेदेरनि बुंनायफोरखौ खोनास'. आरो बिसोरनि बोसोन होनाय बायदियै नोङो जेब्लायबो मोजां मानसि जानो नाजा. ओमफ्रायाथ' जेबो साननो रोंखाला जोंना. जागोन दे आयै आं नों बुंनाय बायदिनो मानिजोबगोन. ओमफ्राय आयै जोंना आफाया मानो एसेबां जौ लोङो? बेफोरखौ सोंबाय थानांला बाबा. नों फरायनायावल' गोसो होदो. फरायसालिनि समा जाबाय बे नोंना. जानाया जाबायबा थांनो थाङाबा थां. आखाइखौ सुनानै थांदो. जागोन दे आयै. मै लोंनाया साख्रुबजादों माथो. सालाफ्रा आंनोसो बुरजा होनानै आंहासो दा खर'खौ थिखांनो हाया मोनलांलांबाय. दासो सोरांदों नोंहा? दासो सोरांदों? बबेनि मानसि बबेखै मोनहैजोब्बाय? नोंहा दासो सोरांदों? बार हो बेफोरखौ. थांनाय थांबाय थागोन फैनाय फैबाय थागोन. बेफोरजों आंहा जेबो लोब्बा गैया. ओंखामा खुरना लायदो थां. आं मोखां सुना फैनि. माबा लाना फै खरसा दं आंहा. न'जा राबन. दा जानानै गामियाव थांदोलाय. ओमफ्राय हरनि 1टा 2टायाव फैदोलाय. माथो ओंख्रिबो गैया? मा मावखो बेरे फुंजानि? गासिबो ओंख्रि मोनलायलायो. बे ओंख्रि गैयि ओंखामखौ बोरै जानांगौ आंलाय? जाया आं बे ओंखामखौ. बे खामफ्लाया मा दाय जाखो? बे खामफ्लाया मा दाय जाखो? बे खामफ्लायखौ मानो जोखो? माब्लाबा थाल लाफेरदों नों? न'आव मा दं मा गैया? मैगं थाइगंखौथ' लाबोनानै होफैनो गियानानो गैखाया. बे जोखां जोख्रियानोसै बेना. गिदिं लोंनानै फैगोन. न'आव हिनजावजों ओंखाम ओंख्रिनि दुम दाखाल जाफैगोन. जेखौ दं बेखौनो संना होनो हाया नामा नोङो? आंनि लोंनायखौसो नांजाबावबाय नामा नोङो? गावहाबा एसे बुंनायावनो मोदोमाव नांदों. न'खरा बोरै सोलिदों? बेफोरखौथ' एसे थाल लानो हायोना नों? बेफोरखौथ' गियानानो गैखाला नोंहा. नै दा मोनायाव जानो माइरंआनो गैबावासो. माइरं गैया? आंनि सायाव माइरं गैयासो होनबावदों नोङो? बे दाख्लैसो 20 केजि माइरं लाबोनाया बहा थांजोबखो? ना हारसिं जाजोब्बाय नामा नोंलाय? बे न'आव आं हारसिंल'. नोंहा बिसि फिसा गैया? आंल' जायो.
नोंहा उदै गैया आंनावल' उदै दं ओंखायनो माइरङा थाब थाब जोबो आं बेफोरखौ जेबो मिथियालै नों थानानै बेफोरखौ आं थालाबाय थानांगौ नामा नों मा खालामो खालाम बेफोरखौ आं जेबो मिथियालै लावखारफोर गाव गावनि मोसौखौ गलियाव होलां गलिनि दरा ओ बिमा बिमा ओ राजा बिमा न'आव दंना गैया जाखोब्रा बिलाय बबाव थांखो नै बाबा नों दसे फरायथ' दे नोमफाया फैबायदां आं नायहैनि आयु थांनायाव सिदा जालाङो फैबाथाय होल्लां होथां जाबोयो खालि लोंनाय माथो ओंखामबो गैया आइयाबा दहाय सानाव जादोंना जायाखै बेबा बेलासिनि ओंखाम थानाय एसेखौबो आं जाफैदों आयु गावखौनो मा खालामना लानो सानखो नों बिफा आंखौथ' साना फिसा सासेखौथ' साननो हायोना नों लोङै महर मुस्रियानो गोमालांजोबनोसै न' सिङाव हगार आखाया आंखौ फेनाय बायदि मोनदों नामा नोंलाय हा आंखौ फेनाय बायदि मोनदों सालि आंखौ हमलाबोसो दाखाम नोङो सौथा जागोन मा जायो सौथा जागोनबो ओरैनो दहाय फुङाव ओंखाम जायैनि जोंखांसो दङ आङो बाबा ओंखाम उखैबायमोन नामा नों ओहो उखैयाखै दहाय बेलासियाव जानायानो उदैया थुम मोनना दं दे आबा होमबालाय उखैयाखैबालाय बिजाबखौ खोबनानै उन्दुहैदो थां माइरंबो गैखाया गाबोन फुङावनो नोमादैनाव लायनानै संना जाहोफैनोसै आङो दे बे नोम्फाजों जेबो आसा गैखाला दे बिदिबा आं दिनै मानोबा गोसोखौ सुखुवा मोनदों आं बबे लामाजों आगान सुरनांगौ बबे लामाजों आगान सुरगासिनो दं आंहाबो माथो एसे मोजां न'खर दं आंनि बिसिया एथ' खस्थ' खालामनानै न'खर सालायगासिनो आं बेफोरखौ नुनानै मानो एसेबो साननो रोङै जालांखो आं मा जाखो बिमा न'आव मा दं मा गैया एसे खिथादो आंनो आरो मना गांसे हरलाय हाबा दिनैलाय मा मैया
एसेबां मोजां राव होखो बिलाय हे गसाइ बिनि गोसोखौ सोलायहोदो